बिटिसि हालामाव हाखौ लानानै दाङाबाजि उदालगुरियाव हाखौ लानानै बिदान्थायारि दावहा बर'नि हा सेनो नाजानायनि गोथौ अजद हाखौ लानानै मोननै हारिनि गेजेराव बिदान्थे बर' असमियानि गेजेराव बिदान्थेयारि दावहा कुरुक्षेत्र दावहानि महर लादों अरांनि 2 नं सयकिया सुबुरि गामि गामि गंसेनिनो असमिया हारिनि सुबुंफोरा बिहु फालिथाय खुंनो नागिरनायनि मुङाव हा सेनो नाजानाय बोसोरनै बिहु फांसन खुंनायनि उनाव हा दखल गय बिफां थालिर बिफां हा सिमानि बेरा बुखुना गारहरबाय गामि गंसेनिनो हा सेनो नाजानाय असमिया सुबुंफोरा सानस्रि महिला समितिनि हायाव थानाय गय बिफां बुखुना बेरा सिफायना आरो बेनार बुखुनानै गारहरनायनि अजद सिखारदों बेराफोरखौ बुफायदो गय बिफांफोरखौ दानजोबदो जोंनि गामिनिया रावबो जेबो मिथियाखै बिसोर सङा मिथिया सोब बेराफोरखौ दानदो बुफुना हरदो आरो जिनेका गायदो बेखौबो बुफु हा सेनो नाजानाय सुबुंफोरा रायग्लुं रायसि खालामनानै बुनो होसोनायनिबो गोथौ अजद सिखारदों रायदोबो बुनोबो होसोदो ओमफ्राय जोंनि मानसिफ्रा आखाइ होआखै माने सोरबा बादाबो होदो माने बिसोरो आरो उतपादाव होसोलायनो गोनाङानो जादोंमोन ओमफ्राय सोरबा रागादो जोंनि मानसिफोरा आरो इसां माबा खालामाखै मैयानि दिनावहा हाया सानस्रि महिला समितिनि मुङाव दं आरो आयेन बायदियै हा खाजोनाबो होगासिनो दं सानस्रि महिला समितिया बिसोरनि गामिया 2 बोसोर फांसन खुंनो होनायाव बिसोर राजा जादो ओमफ्राय दा जों गामिया हगारा जों बिसोरो माबाबाय थादो नासेबाय थादो हाया जोंनि नामावनो जाबाय खाजोना साजोना मारिजोब्बाय जोंनि खासो हाया दा मख'जाथावना दि 20 बोसोर सिगाङावनो आइजो समितिनो हाखौ रायजोफोरा हगारना होनाय जादोंमोन गामिनि बर' आइजोफोरा सि दानानै गावखौ गसंथानायजों लोगोसे रांखान्थि बिथिङाव जौगाथाय होनो थाखाय बे थावनियावनो सि दाबोगासिनोमोन जों महिला समितिनि बिसोरनो जोङो 20 बोसोर आगोलावनो जों बे महिला समितिफोरनो जाहाथे बिसोरो महिला समितिया जाहाथे जि दानानै फालि दानानै फाननानै जाहाथे गामिनि डेभेलप खालामगोन आरो बयखौबो खौसेथि लाखिनानै जोङो जाहाथे गरसे गरनै मोनजागोन होननानैहा बिथांमोना बेयावनो माने इसान दाबाय थायोमोन नाथाय हरखाब गामि गंसेनिनो असमिया सुबुंफोरा बिहु फांसन खुंनायनि मुङाव गायना दोननाय गय बिफां थालिर बिफां आरो सीमा बेराखौ बुखुनानै गारहरनाय जाथायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथाया सांग्रां रायजोफोरनि गेजेराव मैखोम बिजाथाय सोमजिदों रायजोफोराखौबो सोङाखै रावखौबो सोङाखै बिसोर फैनानै अकस्मात माने बेराफोराखौबो खारजोबदों आरो फुनानै गयखौ फुनानै गारहरदों दा बे फुना गारहरनायावहा जोंनि गामिनि दा महिलाफोराबो फैबाय फैनानैहा जाहाथे जों बुंफैदोंमोन जाहाथे मानो फुखो बे गयफोराखौ मानो फुदों आरो बे बेराखौ मानो फुना गारहरखो होननानै बुंनायावहा बुंदों जाहाथे बे हायाव जोङो बिहु फाथिगोन आरो बेनिफ्राय बे हाया जोंनि होननानैहा बुंदों दा बेयावहा जोंनि गामिनि जिथु आइजो माहारिफोरा फैनानै बुंदों जाहाथे जोंखौ सोङालासिनो मानो बेबायदि खालायखो उनाव गामिनि बर' रायजोफोरा बुखुना गारहरनाय गय बिफां थालिर बिफांखौ आरो सीमा बेराखौ गायफिननानै लायो दा बाथ्राया जाबाय
थारैनो बे जाथायखौ बिटिसि सरकार आरो जायगानि थान्दै बिथांमोना मा राहा लागोन बेयो समाजो फोरमायगोन। अरांनिफ्राय साबाय बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।